दिनै जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय फैबाय थानाय बैसागोनि मुङै जोङो जोंनि रादाबगिरि बिथांमोनजों सावरायनो थाखाय लिंनाय जादों। आरो बे सावरायनायाव जोंहा लोगोआव दङ जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी, लोगोसे जोंनि बोसोनगिरि मुस्रि जगेस्वर ब्रह्म, आरो जोंनि सासे फोरोंगुरु बिथां डक्टर गोमोथाव बसुमतारी, लोगोसे उनाव दङ दिलीप नार्जारी, नीला नार्जारी आरो पगला मुसाहारी। जों लोगोसे दिनै बे बैसागुनि जा प्रेस मिट बेखौ होनो थाखाय फैदों। गिबियावनो आं बयखौबो खुलुमग्रोबाय। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो बे बैसागु जोंनि फालिथायखौ फालिबोबाय थादों आरो जोंनि बर'नि जा बैसागु फालिथाय, बैसागु फालिनाय बे बयजोंबो मिथिजायो आरो बे मोनसे आंगो जोंनि फालिथाय आरो बेखौ नागारनानै दिनै रावबो बेखौ दोनाखै। उन्दैनिफ्राय गिदिरसिम बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो बे बैसागुखौ फालियो आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय देग्लायबो बे बैसागुखौ मोजाङै फालिनो थाखाय बयखौबो खावलायदों, जोंनि बर' हारि साफ्रोमखौबो। लोगोसे जोंनि बर'नि जा गाननाय जोमनाय, बे गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालि, गामसा, आर'नाइ बेफोरखौ बाहायनांगौ। जिहेथु जोंहा GI/टेग मोनबाय आरो बेखौ जोङो जोंनि आंगो गानग्रा हिसाबै जोङो साफ्रोमबो गाननांगौ। गोदो जों नुयोमोन बैसागु मोसानायावबो खायफा खायफा गुबुन गुबुन गाननाय जोमनायखौ गाननानै मोसायोमोन, नाथाय दायो बेखौ खालामनांला बयबो। जे जोंहा जिहेथु जोंनि आंगो गाननाय जोमनाय थाखाबाय, बेखौ साफ्रोमबो गाननांगौ। आरो जों नुयोमोन जे सिख्लाफोरा सुरिदार गाननानै, सेंग्राफोरा लंपेन्ट गाननानै बेबायदि मोसालाबायोमोन, मागियोमोन। देग्लायनिफ्राय बेखौ दा खालामसै, नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायदों जे साफ्रोमबो जोंनि जा गाननाय जोमनाय दङ बेखौ बाहायनांगौ। लोगोसे जोंनि दा जा थरखा बेफोरखौ बाहायनांगौ, गंगना। जों जिहेथु बेफोरखौबो जों GI/टेग मोनबाय आरो जों जुदि बाहायाब्ला गुबुना सोर बाहायनो? बेखायनो जोंनि बर' हारिनि आंगो दामनाय देनाय हिसाबै, दामजु हिसाबै जों साफ्रोमबो बेखौ बाहायनांगौ। आरो जेसे हायो बे मोसानायाव, बैसागु मागिनायाव केसेटफोरखौ दामालासिनो जेसे हायो जोंनि दामनाय देनायजों आरो खुगाजों रोजाबनानै बेखौ खालामनांगौ। लोगोसे साफ्रोमबो मोसागिरिफोरा जा जोंहा गंगना दङ, बे गंगनाखौ खानायाव थेबना लानांगौ आरो बेखौ दामनांगौ। मानोना जोङो गोबां सम बेखौ गारनानै दोनदोंमोन। जोंनि बर'नि दामजुखा बियो आरो बेखौ जोङो गुबुननो हगारदोंमोन, नाथाय दायो जों बेखौ GI/टेग मोनबाय आरो बेबो जोंनि मोनसे सम्पद जानानै थाबाय। बेखायनो जों देग्लाय बैसागो समनिफ्राय बे गंगनाखौ जोङो बाहायनांगौ। जोंनिफ्राय मोनसे खावलायनाय, जों नुयो एखनब्ला जे बाजारफ्राव, दखानफ्राव बे थेंगोबाय, बाल्थिं गोबाय दामनानै मागिलाबायनाय, बे एसे गाज्रि। बेखौ देग्लायनिफ्राय दा खालामसै रायजो राजा नोंथांमोना। जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय खावलायदों। लोगोसे लामायाव फैसा बिनाय, दुरुं खाथेनानै साइकेलानो जा, बाइकआनो जा, कारानो जा, बेफोरखौ होबथानानै फैसा बिनाय नुयो। जोंनि हारिनियाव बारा गैयाब्लाबो गुबुन हारिया बेखौ खालामो। आं बेखौ खावलायदों जे गुबुन हारिया खालामब्लाबो जोंनि बर' हारिया बेखौ दा खालाम, नङाब्ला गुबुनफ्रा एसे गाज्रि मोनो। आरो आं बेखौ बुंदों जे बे बैसागु समाव जों जेसे हायो रंजानांगौ, मोसानांगौ। सेंग्रा सिख्ला गथ' गथायनि मोसानायफोरखौ नुनानै गामि गांखनाव हाबना थानाय, न' हाबसोना थानाय जोंनि बोराइ बेन्थ'फोराबो ओंखारबोनानै जाहाथे मोसानो बाध्य जायो, रंजाखाङो। बेनि थाखाय जों साफ्रोमबो बैसागुखौ जोङो फालिनांगौ, रंजानांगौ। आथिखालाव जोङो बर' गामिफ्राव नायोब्ला बर'नि दोरोङारि दामजुफोरजों दामनानै मोसानाय एबा बैसागु फोरबोखौ फालिनायखौ जों गोबां खम नुनो मोनो।
आरो जोंनि गेजेराव बेबायदि गोरों सुबुंफ्राबो गोबां खम दा नोंथांमोना दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै बेनि समाव मोनसे वर्कशपनि राहाफोर उननि समाव लानो थांखि दं मोजां सोंथि जोङो बे बैसागु मोसानाय दामनाय देनाय बिनि सायाव जोङो थांनाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरारि जथुम्मायाव जोङो बादायलायनाय लादोंमोन आरो जोंनि गोबां जिल्लाफ्रा बेयाव बादायफैदों आरो बेखायनो जोङो सिगाङाव जुदि दामामोनब्ला जोंनि दोरोङारि दामनाय देनायखौ एबारनिफ्राय दामनांसिगौ आरो जों दायो बुंनो हायो जे गोबां जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि मावथिफोर सोद्रोमाफोर बिथांमोना बे खाम सिफुं सेरजा जथा बेफोरखौ दामनो हमबाय दामनो रोङोसै बेखायनो देग्लाय आं सानदों जे गासैबो बैसागो फोथाराव बैसागो मोसानायफ्राव बे दोरोङारि दामनाय देनायफोरखौ दामगोन लोगोसे जोङो उननि हाबाफारियाव जों लादों जे बैसागु मेथाइ बोरै खननांगौ बोरै दामनांगौ मोसानांगौ बेखौबो जों मोनसे वर्कशप लागोन आरो बिनि थाखाय जोङो मोनसे आं खावलायनो नागिरदों जोंहा जिथु बैसागु मेथाइ दंखायो बैसागुनि मोनसे देंखो दङ बेखौ बाहायनांगौ जायखिजाया बैसागु मेथाइफोरखौ फिउजन खालामनाङा थोंजों जोंनि बैसागु देंखोजोंनो बेखौ रोजाबनांगौ मोसानांगौ लोगोसे जोंहा जि दोरोङारि दामनाय देनाय दंखायो बेखौ बाहायनानै दामब्लानो रोजाबब्लानो बे जोंनि बर'नि गुबै देंखोआ बे नुजागोन गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997